खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ दिनैनि गोथार गोजोन बाथौ जोनोम साननि खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानाव गासैबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै गासैबो रंजा खुसि जोंनि बाथौआरिफोरा मोजाङै गोथारै इसोरनाव बोर बिगोन, इसोरखौ मोजाङै फुजिगोन होननानै आं बड'लेण्ड आइजोआ आसा खालामबाय। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि भिडिअ'आव बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दिनै जोंनि गोथार बाथौ जोनोम सान, बाथौआरिफोरनि थाखाय दिनैनि साना गोथार होननानै जों गासैबो बाथौआरिफोरानो मिथियो, नङा होनबा लोगोफोर? बेनिखायनो दिनै आंबो फुङावनो सिखारनानै गासै न' बां गासैखौबो फोसाबनानै दिनै बाथौ आलारि बाथि सावखांबाय आरो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो इसोरनि मुङै दोंसे आरज मेथाइ खनगोन होननानै आं दिनै बे भिडिअ'खौ लाबोनाय जादों। दे बिदिब्ला आंनि मेथाइ रोजाबनायखौ खोनासंदो आरो नोंथांमोनाबो आंनो बोर हर जे आंनि दिनै बाथौ मेथाइ रोजाबनायखौ इसोरा गनायथों होननानै आजावथों होननानै आं आसा खालामो। फै बिदिबा आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव इसोरनि मेथाइ, आफा बोराइ बाथौनि मेथाइखौ नोंथांमोननो रोजाबनानै दिन्थिनि। गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि, गसाइ नों राहानिगिरि। गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि, गसाइ नों राहानिगिरि। अनसाय हरदो गसाइ राहानिगिरि, राहा हरदो गसाइ सोरजिगिरि। अनसाय हरदो गसाइ राहानिगिरि, राहा हरदो गसाइ सोरजिगिरि। गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि, गसाइ नों राहानिगिरि। गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि, गसाइ नों राहानिगिरि। गोरोन्थिया जानांबाय आफा सोरजिगिरि, साजाखौ मोननांबाय आफा सिरि सिरि। गोरोन्थिया जानांबाय आफा सोरजिगिरि, साजाखौ मोननांबाय आफा सिरि सिरि। आलाय सिलाय जानांबाय सुबुं माहारि, आफा अनसायदो सोरजिगिरि। गिबि लामा दिन्थिगिरि आफा नों सोरजिगिरि, गसाइ नों राहानिगिरि। गिबि लामा दिन्थिगिरि
गसाइनो राहानिगिरि दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहाय। लोगोफोर दिनै मा होनो बेखौ जोंनि मा होनो बाथौआरिफोरनि गोथार सान। बेखायनो नोंथांमोनाबो गासैबो दिनैनि दिनखौ गोथारै फुजिनो नाजा, बेनो आंनि खावलायनाय। गोजोन्थों। जै आफा बोराइ बाथौनि, जै बर' हारिनि, जै